खुलुमबाय नोंथांमोन गावनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव फरायहरनाय थालायबाय चेनेलाव सोरबाफोर गोदानै दिनैसो नुदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय जोङो दाबो मसलफोरावनो दङ आरोना नै बिदिनो बे आदानि फिसाला बिल्डिंआव होनो आरो बियो बोराय आरो न' बोराय ओमफ्राय बैयाव गोदान गायस्लायनाय बेयावबो ओरै ज' बे आरो आयंमोन आयं बोराय बुरैमोननि न' नैथिं गंगार थाइसेबदोंमोन जिनो बै लेरथिं खिथुनाव ओमफ्राय आयंआ जोंखौ गाखोबाय थानाय नुनानै दानफायनानै होदों आरोना बैथिं जलफि दंमोन ना गाखोबाय थानायनि दानफाय जाबाय बैथिं ओंखायनोथ' ओइ खनायाव जास्ट न'नि खनायाव जलफि दंफां दंमोन आरो जों गाखोबाय थानायनि दानफायनानै होदों आयं देखायबावबाय आरोबाव लोगोफोर हा जोंनो लाइ सोर ओंखाम खुना होगोन बा बाजैनाव जाहैनोसै दिनै माने जोंना बिस्रा आरोना आयंमोनहा सानै आरोना ओमफ्राय आदायाबो सानैमोन दुखुनि बाथ्रा आरो थांनाय बोसोराव बोसोरसे जाबाय ग्रोब दा 15 थारिख खालि मा होनो सालगिरा आरो आदाया जोंना हाबा जानायनि सिगांनो माने थांनाय बोसोराव आरोना बिदिनो गोमाबाय आरोना लोगोफोर माथो होननो मैया थांनाय बोसोराव जों फैफ्रांदोंमोन आरो छुट्टि बेयावनो ग्रोब जादों ओमफ्राय लोगोफोर बिदिनो घटनाया जाबाय नालाय फोथायनो हाया मोनलायो आरोना सिमां ना मोगथां बेफोरबायदि जालायदों आरोना दसेनो जाब्रबथाय जानानै मा होनो जाब्रबथायथ' नङा जेनेबा हार्ट एटाक होननांगौना हाइ बिपि हाइ जादोंमोन लोगोफोर आदाया न'आव थायामोन ओरै अदालगुरिथिं माने दा आजिखालि मास्टारफोराबो टिचारफोराबो बिदिनो दस्रा जायगायाव पस्टिं जासै नालाय थ' आदानाबो बेयावनो अबेबा अदालगुरि साइडआवनोमोन आरोना ओमफ्राय गैला लोगोफोर जोंखौ नागारनानै थांबाय दुखु मोनो गोसोखाङो ओमफ्राय खिन्थु आं जेबो गोसोखाङासै आरोना गोसोखांनाय बायदि देखायासै खिन्थु आं बिराद गोसोखांबाय थादोंमोन आरोना आदाया फैबा आंखौ बिदि रायलायोमोन बिदि रायोमोन आं बिदि एदावोमोन बेफोरबायदि गोसोखांबाय थादों आरोना बै आयं हौवा आरो जोंनि आयं गेदेरसिन 1 नाम्बार आयं आरो ओमफ्राय बे बाजै आरो आदा उन्दैनि बेबो मास्टारानो मावो आयंआबो टिचारानो मावोमोन ओमफ्राय आदाया माबेबा मावो आरो एग्रिकालसार माथाय आं बारा मिथिया आरोना बिदिनो ओमफ्राय बाजै आरो फ्रेन्ड बाजै नोंसो खिन्थानांगौ दा हायावबा बांसिन मोजां बारायदों बै फुख्रिफोरावसो गायनांगौ बेखौ बिराद मोजां जादों दै मोननायनि आंलाय दालाय खेबसेनो जासिखादोंमोन ना हाग्रानि मैगं मा मैगं दङ बे मुलिखौ जाबा कानसिसा जादेरनाङानो जाखाया ओमफ्राय इयो माइबा जाखाया ना आयौ बेखौसो जायो गांगा खाथा स्नेक साबा ग्रासखौबो लाबोदोंमोन जारि बेखौ सानैबो लोंगासिनो बिराद गोथाव बेसेबां गोथावथार आजिखालि सब आगोथिया ओमफ्राय आरो माइबा दंबावो र' माबा हाग्रानि मैगं दं थुथुरा इयो मानो सोरबा जायो नामा लोगोफोर इयो बमब्रानो ओमफ्राय नै बेफोरखौबो जाबावो एसे जाफेरनोसै हाग्रानि लाइसा हाग्रानि आं फार्स्ट टाइम जाफेरसिगोन नैखौ फार्स्ट टाइम जाफेरसिगोन आं सिथारगोन ना मागोन मिथियालै बिमाफ्रा बेखौथ' जाखायोआनो नोंबो जागोन बे मादै बे आयं लानायानो जादों जायाखै खोनाखाबाय नों मा नांगौ बाबा नास्राय खर'खौ जायो आरो माइबा गोदान दङ लांबानो बेखौ
जायोबालाय मा जाबावगोनलै लाइसि जाबायना जि सिब्रे देलायलायबाय ओंखारलायबाय आरोना बेरायहैनो मा इदिखौ गानबाय नोङो मामि गथ' दे बिमादैफ्रा खाङाबा सोरथो खांबावनांगौ बै सानैया बिमादै आरो नैबे बिब' थांफानो नागिरदों माथो थाङा होनबाय थादोंमोनलाय मानो मैया दाख्लैनिफ्रायनो हारसिं गेलेबाय थादों साला आंनो खिन्थालायाखै गेलेयाखै इयो आयौ दहाय आदा बिदासिंनोबो खोन्थाखादोंहाय मा अयमाना थांखायाखै आं एख' नै थिनसो मोनबावबायानो बिगुमै लागायहैथारसै आं अर्डार होहैथारगोन आं प्लास लागायाबा माबायदि नुगोन दे मोखांफोरखौ दे देमसि फै माबायदि नुजोबो नायलाय आयौ लोगोफोर बिउटि प्लास लागायाबा माबायदि नुगोन दे ना मेमब्रां ब्रांनो बेनो आरो सिब्रिया ओइ नोंहालाय माइसि गोबाव फैदो ज'नो दसे नै सेरेगे सिख्ला दंथारो बे गेजेरनिया बियानै आरो माबा होगासिनो नायलाय ओमफ्राय माबादि इयो फट'बावहाय बिनानाव बैसिनिया बिनानाव आरोना आखिथिंसो होबावबायलाय नों आखि आगदाबाबो सिनाया आंनिखौबा माबायो आरोना भिडिअसो बानाय जों फट'खौसो लादो सानदोंमोन जोङो नै बे सिख्लानाव फैलायबाय जोङो ओमफ्राय नै लोगोफोर बेयाव दुर्गा फुजा जागोन आरो ना मुसलपुरनि बे दुर्गा फुजानि ओरै फार्स्ट मोनजेननायानो जोंनि आदै मादैनि न' आरोखि ओरैजे थांबाय बाङालि बस्ति ओमफ्राय बाथौफुरि मोनहैबाय आरो ना ओमफ्राय ओरैजाय बिदि लामा बिदि जा सेरावनो आयु ओमफ्राय नै जोंना बिब'फ्रा बिबार गायसुलिथार ना मादै मा संदों दामादैया जानोबो हागौ मेवाइखौ आं दहाय बाजैनाव आदानो संनायखौ जादोंमोन एसे मोनामनायसो मोन्दों एवदों नामा हा दाउ अनलामोन ओमफ्राय ना फिथिख्रि भाजा मेवाइखौ आदानो अनलाजों संदोंमोन ओमफ्राय आं एसे मोनामनाय मोनदोंमोन आरोना कारि पात्ता ओइ आं बै भाजाजों जागोन दहाय सङाखै भाजाखौ आइसोर मानो इदि हास'खो नोङो इयो मानो इदि हास'खो नोङो हा हाबजेननाय दर खुलिनाय ब्रै लालाय लाङासैहाय मबाइलानो सोरनावबासो दंमोन लानानै फैयाहाय हायावनो जिरायगोन गोदो बे वाल गैयामोन आरोना बेयाव थायोमोन आङो बै बाङालि बस्तियाव फरायोमोन आरोना ओरै बाङालि बस्ति दं नालाय बेयाव फरायोमोन आं मुसलपुरनि बाङालि बस्तियाव ओमफ्राय बैथिं हाइ स्कुल दं आरोना बे वाल जाबाय फुख्रि जाबाय ओमफ्राय हाइ स्कुल दं आरोना लोगोफोर आङो फरायासै आरो ओमफ्राय थांबाय बाव फुख्रि दंमोन ओमफ्राय ना खावलायोमोन जोङो सोरबाफोर मास्टरफोरा मिथिबा हमफैलायलांसिगोन आंखौ जि अयथासार ना दंखायोमोन आरोना बै फुख्रि दं बे वालनि जास्ट माबायावनो आयौ उन्दुनाया सिखारबायबो ओमफ्राय बे आदै आरोना मुसलपुरनि मानसिफ्रा मिथिखागोन जोंनि आदै गोजौ आरोना इयो खै नाम्बार 6 नाम्बार आदै इयो जोंनि ओइ बे मादै नमस्ते खुलुमबाय आब'खौलाय आब'खौ आब'आ फन रायलायदों दे ओमफ्राय बिखुनजोनो साम'सा लाबोदों आरोना साम'सा लाबोदों ओमफ्राय मायो गणेश लादुनो नै इखौ गथ'फोरनो लाबोदों आङो मामिया जायो इखौ
Những chặt nó bà. Ai sao lúc nào không à? Có năng làm nó, có năng làm gì? 이거 낭라 자카야 정냐 자야 자야 इसोर गोदैखौ बायो इ खाथा नेमसिखौ जागोन गोथाव मोनथारो इयो ए राजानि फंबायनि आरोना बे फंबाय थायो गाहायनिखौ भारा होजोब्बायनो आरो मानसिया क'क्राझारावसो थायो नैबे बिनानावनि रुमनो आरो नै मालाय कालारा बेलेग बेलेगलै ओमफ्राय नै बिबारबो लालायदोंनो आरोना इनड'र प्लान्ट सिम्पोलनो आरो नै बे दुर्गा फुजानि बे न'आनो आरोना ओरैबो लामा दं मा है मा इसोर माबा बोरैबा बिब' बिनानाव माबा माबि नाम खारियो लकेल नाम खारियो बिसोरो नै बगनभिलिया गायजोबो बिबो बाल्थिङावनो गायजोबदों आरोना नै गोमोआ बारदों गोदो बेयाव हाथाय जाजोबोमोनब्रा ने खम जायोमोन न'आव डिस्टार्ब जाफैखायोमोन दा साइकेल दोननाय मेथाइ माबा माबि दा मुसलपुर बाजारखौथ' बैथिं लांबाय ओइफोरो अफिस ना ओइ तुतु बैयावनो मादैनि अफिसा बै न' होननायावनो आरोना मादैया ओमफ्राय आदैया मामोन मास्टरमोन आरोना रिटायार जाबाय टिचारमोन मास्टर होनो टिचार होनो नाहरा मानो खेबसे बे रेड कालार मोननाव फैदों आरो जों आदैनि फिसाजो बिनानाव बेबो आयं देरसिननि दुइसिन फिसाजो बेथ' बे आदानिनो आनैनि फिसौजो आरोना आंनि देमसियालाय अबाव थांखो आदै फिसाथारनि फिसाजोआ अबाव थांखो अबाव थांखो सासेया देमसि हौवा अ बावदों बिगुमैजों हाथाय खालामहैदों बेसेरिया जाखांखो होनदों हाब थाइथाम गोजो जाखांबाय बेसेरा थाइथाम गोजो होबाय बेखौनो माबाबा मोजां जाथारगौमोन आरोना हायाव गायनाय मोनबा बाल्थिं टाबाव गायनायालाय अबाव बांद्राय एसेबाबो हानिया हा आलदा जायो आरोना ओमफ्राय बेयो आदै हनै जोंना बोराया इसोरो आरोना ओमफ्राय जोंनि आबौ बयजोंबो सिनायजानायनि फिसाला आदै आरोना बेयो ओमफ्राय मानो खोमसि नुलांखो मा होनो 7 नाम्बारनि फिसाजो आरो बियो आदैनि 7 नाम्बारनि नङा होमबा ओमफ्राय बिना खालि माबाया मा होनो पस्ताखालि आंल' नङाहाय बिथिंबो दंबावो आरो खालिफोर ओमफ्राय नैबे गोमो गाननाया दङ बेसेरा बेहा बुकिंखा आरोखि ओमफ्राय नै बिसोरो बुकिं नंथ'आ हाथाय उनखानांसिगोन आरोना मा होगोन हाबायाव जोंनि हाबायावलाय मा होनोहाय ना लोगोफोर ओंखाम जानो फैगोन आरो मा हाबायावलाय मा होगोन ओंखाम जानो फैगोन चक्लेट थरसे होगोन ललिपप बिदिजों जाया ने बाबा ओइ गथ'फोरा फैबाय थाबा बारा कमेन्ट फैयाहाय आंना थाबो आं बायदि खेल लानो रोंसोगारगोन